Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बेंगल आरो आसामनि सिमना ओनसोलाव थानाय 31 नं राजा लामायाव मोनसे स्रुत सुरंगनि गेजेरजों सिमुलटापु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि थांखुनि गंसे गारिजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सानैखौ बिल्टु बर्मन आरो पिंकु रेहमान होनना सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे AS01GC 7873 नंनि गंसे गारिया सोनाब बेंगलनि कचबिहार जिल्लानिफ्राय आसाम रायजोनि नगाव जिल्लासिम लाबोबाय थानाय समावनो पुलिस बिफाना हमनो हायो। मख'नो गोनांदि हमनो हानाय थांखुनि बेसेनखौ गासै 20 लाख रांसो जागोन होनना पुलिस बिफाना सुलुङाव फोरमायथिदों। नैथियाव दङ। ढेकियाजुलियाव पुलिसआ लकेल जौनि सायाव गोख्रों राहा लादों। आसाम पुलिस आरो आबगारि बिफाना ढेकियाजुलियाव आयेन बेरेखा लकेल जौ संनायनि सायाव सिग्रोमनानै 5,000 निबो गोबां लिटार जौ हमनानै हायाव लखबनानै सिलिंखार खालामदों। सनिबार खालि मोनाबिलि समाव ढेकियाजुलि पुलिस थानानि मावख'गिरिनि मोनसे हानजाजों लोगोसे ढेकियाजुलि बेंखननि मावख'गिरि आरो ढेकियाजुलि आबगारि हानजाया ढेकियाजुलि बरसला बियाबाव आयेन बेरेखायै जौ संनाय आरो फालांगि खालामनायनि हेंथायै गाग्लोबनाय जायो। पुलिस प्रशासन आरो आबगारि बिफाना बारसला बियाबनि सिराजुलि बालि सिहायाव गाग्लोबनानै 5,000 लिटारनिबो गोबां सुबुंनि देहाखौ खहा खालामनाय बिस गोनां बे आयेन बेरेखा लकेल जौखौ गारनाय जायोब्लाबो रावखौबो हमनाय जायाखै होनना पुलिस प्रशासन आरो आबगारिनि बिफाना मिथिहोयो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां मेल खुंनानै रायजोआव सोलिबाय थानाय आयेन बेरेखा सुलाइमद थामहिनबा लकेल जौ फाननाय जायगानिफ्राय कर'ना भाइरासनि साग्लोबनाया बांनायनिफ्राय गोबां जालांदों होननानै फोसावनायजों लोगोसे रायजोनि पुलिस प्रशासनखौ बे आयेन बेरेखा सुलाइमद थामहिनबा लकेल जौनि हेंथायै गाग्लोबनो नांगौ होनना फोसावनायनि उनाव गोख्रोङै सांग्रां जानायखौ नुनो मोनदों। सनितपुर ढेकियाजुलि पुलिस प्रशासन आरो आबगारि बिफानखौ। थामथियाव दङ। गहपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। सासे बर' सिख्लानि गोथै सह'खौ दैमायाव गोजावना थानाय थासारियाव बोखांनाय जायो। गहपुरनि 1 नं रंपुर गामिनि बिस्तिराम बसुमतारीनि फिसाजो अनजालि बसुमतारीनि गोथै सह'खौ गहपुर बालाबारि सेन्टार खाथि बागाननि दैमायाव गोजावना थानाय अबस्थायाव बोखांनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गहपुर लांटांपारा गामिनि शंकर नार्जारिनि फिसाज्ला एब्राहाम नार्जारिखौ बे जाथायनि थाखाय गहपुर पुलिसआ खादों। बे जाथायनि सायाव बिश्वनाथ पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। ब्रैथियाव दङ। बिटिआर गोरोबथायाव थानाय लेखा मुंख्लं नखरनो थाबैनो अनसुंथाइ होनांगौ। बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा बिटिआर गोरोबथानि लेखायै आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनि नखरनो सरकारा फोसावनाय 5 लाख रांखौ थाबैनो होजोबनो खावलायदों। बर' माहारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गोबां बिग्रायारि लाइमोनफोरा गावनि आगोमा जिउखौ हारिनो बावनायनि थाखायनो बिनि फिथाइ महरै बिएसि, बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय गोरोबथानि दफा बादियै आसाम सरकार एबा भारत सरकारा मुंख्लं नखरफोरनो सरकारा अनसुंथाइ हिसाबै 5 लाख रां होनो फोसावनायखौ होजोबनाय जायाखै। बेखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि आफादगिरि सन्दि बर' बिथाङा फोरमायथिदों जे बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै सा 2,622 सुबुङानो मुंख्लं जादोंमोन। सा 40 नखरफोराल' बिटिआर खुंथायनिफ्राय 5 लाख रांखौ मोननो हादों। बिनिखायनो बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों दिनै 12 जुलाइ खालारनिफ्राय जानो गोनां आसामनि बाजेटआव सोसननानै मुंख्लंफोरनि मोननो गोनां रांखौ होजोबनो खावलायदों आसाम सरकार आरो बिटिआर खुंथायखौ। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लायाव बड'लेण्ड मुंख्लं नखरारिफोरा हाग्रामा सरकारनि समावबो आरो दायो बिटिआर सरकाराबो बेखौ मावफुङाब्ला माबोरै जागोन बिनि सायावबो सोंथि खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।